नै बाजै हटेलाव हनै जों दा बाजै हटेलाव सफैबाय माखासे लोगोफ्रा फैथ'वाखै दाबो जिरायफैबावबाय ओमफ्राय दैल' मोनदों दासिमबो ओमफ्राय लोगोफ्राबो माखासे फैथ'वाखै ओमफ्राय ओइ मौसुमि सालाद सफैजेनबायानो बेल' मारै इयौ ओंखाम नेगासिनो दाबो गैया नों मा जायो अमा दाउ बेयो दाउ जाबावगोन होनदों अमा जाबावो ओमफ्राय मानसिया ओमफ्राय दिनैहाय माने मालायनि मोनजानायखाय दाउ जानो नागिरबाय मानसि लेभेल ओमफ्राय आं साम'सो जानो लुबैदोंमोन साम' जानो नै बेयावबो मोनसे बनानै थाजायोमोनथ' नैयाव आयौ इनि फोजोबखाजोबसिगोन मा खालामफैदों मानो मारै दानो जोबजोबखो नों नालाय मा अबेयाव दं माखासेया ओइ माखासेया अबाव दं सफैगासिनो नै माखासेया बेयाव इसु सफैजोब्बायानो मानो नोंसिना मा मा ओंख्रि बेलाय आयु मा मा ओंख्रि मा मा बेदर नै माखासे दासो नोंना मा बोरमा मालाय बोरमासो जाहैदों बेयो ओमफ्राय बेयावलाय सोर सोर दं बिसोरो आयौ बिसिना इहायसो बेयावलाय सोर दङ गैया नोंसिना बेदरा इयावलाय सोरमोन इयाव सोर ए जादो दे नानिमोन बेदरा सफैथाराखै अमा लाबार गोजा ओमफ्राय आंजोंसो ज' जिरायनो मोननांगौमोन फैयो अमा बेदर आलु भाजा दिंखिया भाजा थास' बिबार बेनिफ्राय मानो मुरि घन्टा माबा माबि मुरि घन्टा ओमफ्राय बिसोरना दाउसो जालायबावो बिसोरो ओमफ्राय आंहा दाउखौनो जानो बानानै अमासो जागोन आरो दा बे हस्टेलाव थाग्राफ्रा दाउ जाया माने जोंहा दा मोनायावनो दाउ मोनजाखागोन जानोसै ओइ नों बोरै सबाय मोनना जों मानो मोनाखै आं ओंखाम जाबाय गोथाव जोंखौबो एसे भिडिअ खालाम ओइ मा ओंख्रै सबाय दं दालि दं अमा बेदर दं दाउ बेदर दं मुरि घन्टा दं नारजिबो सफैदो होनबाय नामा बहा बिहार उन्दु नारजि laki doang sama saya di pihak kalian dong tapi udah ada nggak kakak sama sama saya sama saya sama saya ini dosan 맛있는 사람이다. 아리랑 다 오셨어요.
Ana lasa hanggang na yun ang galit na yun. Ang na. Mấy con mà đi chơi ăn hạt xí qua xe đi này ra xí thì đã sẽ không được cái này Nanti ko kain kalam dyan ano. May makusak ko nang anbel. Ang ba ang ba? Liburang na yung stop na gulay. ăn đi ra đấy Nang Ano pa di ang nangyayari ko kayo? Hindi ko dyan. hindi kay na nila. Uy, ako yung nurse mo na ko eh. Pasta hindi ba nung lupa siya? Sabi? Hani không cần nào đi làm được mà vậy. mấy cái gì thế cùng mình Cuma mới thắt đồ. Zakhan zerbay, guys, slim. Sap bobay. Mama mencari nunggu. Kita akan mencari lah. Kau isa hensin hamza kemana? Kau mencari dah? Kau mencari dah? Kita apa ya? Thank you. 야, 뭐 지나가. Hala. Lihat apa lain tapi satu buat. Aku tuan buat tinggal buang. Nó mít ban sao của mình. Má bay cho mình kìa. Ujang. Ôi dạ bà tham gia không này am phải đây á जोङो एसे लेखा नायनो नागिरदों NL ना ओंख्रिया माबायदिमोन टेस्टियानो जोबमोन गासिबो हनै माखासे बिदिनो माबा मिठापान जागासिनो दं आरोबाव दावदैफोरा ओइ थांसै Bye bye. Đây, đây đâu đó. Bye bye.
जोंना दिनैनि बिला बेसेबां जादोंमोन थ' गाइस जोङो लेखाबो लायदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलायासै ओमफ्राय नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच